लोगोफोर बेसांबा गोबावनि उनाव दिनैसो लाइभ फैदों इउटुबाव थ' मोनसे लोगोफोर एनाउन्समेन्ट दङ स' जल्दि जल्दि भिउवार्स फैदो थ' जल्दि जल्दि फैदो भिउवार्स दे रायलाय लाकि बर' नोंनो फार्स्ट माथो 12 भिउ दे एसे बुरजा जाथारो मानसिफोरा हेलौ हेलौ हाय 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 मोजां मोजां खबरा बहुत बरिया दै नोंथांमोननिया खबरा बोरै दे एसे बुंदो आंनियालाय बहुत बरिया खबरा फ्राय लोगोफोर गासैनिसिमबो गोजोन मोनाबिलि नङा होमबा मा खालामदों जुजु हाय हेलौ मानि लाइफ बे खोन्थागासिनो बहुत इम्परटेन्ट मोनसे लाइफ दोङो माने मा होनो गिफ्ट एवेनि लोगोफोर स' फ्रायानो सोंगासिनो गिफ्ट एवेआ माला होगोन अके थ' गिफ्ट एवे दै आं कमेन्टआ बहुत फैगासिनो गाज्रि मोजां बहुत बरिया लोगोफोर खबरा बहुत बरिया बर' नोंना जेबा महानि आरो जेबखौलाय आं खोन्थाखाबाय माबायावलाय र' खोन्थागोन र' जेबखौ जेब नांगोन नामा आंनि बस खबरा एकदम बरिया नोंथांमोननि खबरा बरिया ओमफ्राय मोनसे बाथ्रा माने र' खोन्थागासिनो दे भिउआ लाइफआ 100 जनसो जाबा खोन्थासै आरो ना फ्राय लोगोफोर जाय जाय दायो नायगासिनो गासिबो लाइक खालामबानो जाबाय लाभ फ्रम बार्मा लाभ इउ टु ब्र' दे आदा बुंदो र' जिरख'नायनो मोजां खबर आदा ओमफ्राय नोंथांमोना बबेनिफ्राय आंखौ नायगासिनो स' प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय नोंथांमोननि थंखौ माने बबे जायगानि नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय दै दानो खोन्थालाय हाय आदा थ' लोगोफोर फ्रायानो सोंगासिनो गिफ्ट एवेनि रिजाल्टआ माला होगोन थ' जाय लोगोफोर बादायाखै जाय आंनि लाइफआव दासान्दि दोंबाय थायो थ' जाय बादायाखै स' दानो थांना बादायथां लोगोफोर माने गाबोनो माने दानो आं खालामसै आरो ना माबाखौ माने गिफ्ट एवेनि रिजाल्टखौ दानो होनसै माने दानो होआ लाइफ जोबखांना आं मोनसे बादायनोसै बेखौ बे गेम्सआ लोगोफोर मोनसे थ' बेखौ बादायना आङो रिजाल्ट होनोसै माने गाबोन फुङावनो नायबानो जाबाय गाबोन फुंनि 7टा बाजियाव लोगोफोर हाइ ब्र' लाभ फ्रम बार्मा लाभ इउ टु ब्र' माने गासैखौबो लाभ इउ टु गासैखौबो हाय ब्र' कमेन्टआ खिन्थु बहुद फैदों हाय दा मा खबर बाजैया बोरै दं बाजैया थिगानो दे बाजैया नायनो नामा बाजैखौ गैया बुंफ्लांदोंसो दे आं लाभ फ्रम ढेकियाजुलि लाभ इउ टु मोनजे ब्रह्म ओइ आदा आंनोबोलै गिफ्ट एवे फैसाया ओमफ्राय मोनसे बाथ्रा दै फ्रायानो माने गिफ्ट एवेखौ आं सायख'नो सानदों बाट लोगोफोर आं सायख'आ गिफ्ट एवेखौ माने मोनसे एप दङ आरो ना कमेन्ट पिकार माबा बियो माने बि सायख'गोन दे ओमफ्राय आं सायख'वा स' जेसेखि गोलाव जेसेखि मोजां कमेन्ट हो स' आंनि सायाव गैया बेफोर रिक्सा माने बे मोनसे जोबोर लटारिसो दै लटारि आरो ना जेनेबा जायनियाव लाक दोङो स' बिनियावसो बे लटारिया नांगोन बे मोनसे कमेन्ट आरो ना स' कमेन्टआ गोलाव गुसुं जेबो माबा गैया इयाव दे खोन्थादो मिसल जानो लुगैबाय लाभ फ्रम बार्मा ओमफ्राय खबरफ्रा बोरै चिरां फ्रम माने चिरां बाक्सा जाहैबायना बाट लोगोफोर नोंसोरनि जागाया मा जेरैबायदि चिरांनि मा जागा जेरैबायदि फिसा नोंसोरनि जेनेबा महकुमाया आरो ना जागा गामि गासै खिन्थाबानो जाबाय उदालगुरि क'क्राझार बार्मा लाभ इउ टु आं बाक्सानिफ्राय क'क्राझार आदा क'क्राझार माने लोगोफोर नोंथांमोना बहा माने गामिनि नाम आरो नोंसिनि जायगानि नामखौ खोन्था आरो ना स' होमबासो मिथिगोन नङाबा आंनि साबसक्राइबारफ्रा बहा दङ पानबारि चिरां बार्मा सनितपुर बेलस्रि बेलस्रि माने आङो बेलस्रियाव गोदो थांदोंमोन माने गोदो हमना ला 2010 हमना ला लोगोफोरजों थांदोंमोन आरो ना दा उन्दैमोन आं थारमाने जोंनि आलासि दङ बेयाव आलासि माने माबा आरो ना माय एसे गोजान जायो नै फैबाय जोंनिया बिब'आ बेखौनो लिंहरगोन र' जुरियाबो लाइफआव दे जाय नायगासिनो गासिबो माबा खालामब्रा दा नै 115 जन लाइक जागासिनो लाइभ जागासिनो सब गासिबो लाइक गासिबो बेलेगफोर गासै आरो लाइकआ खमबा गाहाम नाङा धेमाजि आदा थांगोन खानसे धेमाजियाव
दासो लाइक बारायदो दासो गाननांदो क'क्राझार हाय ब्र फ्राय मायाफोर सोंनो गोनां दोङोबा दिनैनो सोंखादो लोगोफोर माने लाइभनि गेजेरजों आं रिप्लाय होनोसै आरोना स' मायाफोर आंनि फारसे सोंनो गोनां दोङोबा आरोना स' नैबे लाइभ किउएनए बायदिबो मोनसे जागोन दे मायाफोर सोंनो दोङोबा सोंदो क'क्राझारनिफ्राय बहुत दोङो माथो आंहा बाक्सा चिरां आंनि आदा नोंनि बाजैनि बिनानाव दंना दोङो बाजैनि बिनानाव दङ नांगौ नामा अनजालु गयारि आं उदालगुरिनि आदा बोरमा फ्रम बाक्सा गिभ इउ भिडिअ फैगासिनो गाबोन फुंनि 7 बाजियाव अके गाबोन फुंनि 7 बाजियाव नायबानो जाबाय गिभ इउनि भिडिअ जायनियाव लाक दोङो बेयो गाबोन मोनहैसिगोन आरो ना 1000 ओमफ्राय आङो 50K जाबा बहुत गिदिर मोनसे माबा होगोन लोगोफोर माने गिफ्ट होगोन आरो ना बहुत गिदिर माने 1000 2000 नङा दे माने बहुत मोनसे गिदिर जाबाय साना दोन लोगोफोर स' 50K जादोंबा होगोन जल्दि आंखौ 50K खालामना होदो ओमफ्राय जाय दासान्दि लाइभ नायगासिनो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे साबसक्राइब बाराय आंहाबो लोगोफोरनो जाय आंखौ सिनाया आरोना स' एसे शेयार खालामना होबानो जाबाय वाट्सएपफोराव फ्रम बाक्सा बागानपारा आदसा बागानपारा बहुत लोगो दङ बेयाव बागानपारायाव ओमफ्राय हाय ब्र माबोरै खबरा बहुत मोजां नोंहा बोरै बिरदाव बसुमतारी आङो बिजनि पानबारि आदा आदसा पानबारि लाभ फ्रम क'क्राझार जागोन जों कमेन्ट फरायदोलै भाइ माने कमेन्टखौ फरायग'नो हाला दै भाइमोन माने बहुत कमेन्ट फैगासिनो आंनिया बहुत लेट जाबाय फानि ब्र फानि माने मा फानि नुखोब्रा हाय ब्र प्लिज गिभ मी इउ गिफ्ट आइ एम वाइटिं येस गाबोन फुंनि 7 बाजियाव नेनानै थाबानो जाबाय हाय बिरबल बोरै दं माबोरै खबरफ्रा आइ एम फ्रम गहपुर बरफुख्रि आदसा गहपुराव आंनियाव मा गामिमोनलै गहपुरनि बावगारबाय दे आं सासे आलासि दङ गहपुरावबो आंनि मोनसे सोंनाय नों मोजां मोननायजों खेबसे मा सोंदोलै र' बेखौ फरायना लां क'क्राझार DTS थ' लोगोफोर जाय दासिमबो आंनि गिभवेआव बादायाखै माने कमेन्ट खालामाखै थ' दानो थांना कमेन्ट खालाम थ' जाय लाइक बेलाय नोंथांमोना बुंलाय माने आंनियाव लाइफआव जाय दोंगासिनो गासिबो कमेन्ट खालामनो खालामाखै माने कमेन्टआ बारा फैयाखै लोगोफोर माने आरो गिभवेनि भिडिअ बारा खाराखै आरोना दासो 8.9K ना समाव खारदों आरोना बारा मोनाबा खाराखै स' बेनिखायनो जाय कमेन्ट खालामाखै स' दानो कमेन्ट खालाम स' गाबोननिफ्राय कमेन्ट खालामबाबो नोंथांमोना जेबो मोननाय नङा आरोना स' माने आङो भिडिअखौ लाबोगौमोन सिगाङावनो बाट कमेन्टआ फैगासिनो लाखै फैगासिनो स' बेनिखाय एसे नेगासिनो आरोना मानसिफ्रा खालामगोन जां होनना स' दा जाय दासिमबो खालामाखै स' दानो थां डिसक्रिपसनथ' होआखै होनायालाय आङो स' दानो थांबानो जाबाय चेक आउट खालामबानो जाबाय चेनेलाव स' गिभ मोनसे भिडिअ दंखायो स' बेयाव थांना कमेन्ट खालामना फैबानो जाबाय लोगोफोरा अके थ' मोनोबालाय आरोना फैसाखौ 1000 आदा मा खबरा बरिया आदा नों बबेनि आंनि जागायनाय जाहैबाय जाय मोनथिया खोनासंना लादो आंनि डिस्ट्रिक्टआनो जाबाय उदालगुरि ओमफ्राय महकुमा भेरगाव गामिया जाबाय टटलापारा सोरबाफोर फैबा आंखौ खबर होबानो जाबाय अके हाय आदा मा खबर बरिया बाजै सब बाजै नामा लाभ फ्रम बाक्सा हाय ब्र फैबा लाइफआव फैनो नामा लाइफआव फैनो लाइफआव फैनो नामा होनदो र' लिंहरगासिनो लोगोफोरा जुरियाबोखौ फार्स्ट एन्ड सेकेन्ड नांगौमोन एन्ड गिफ्ट लाभ फ्रम अके दे वान सेकेन्ड तलकफोर दायो नोंथांमोननि सेराव हाजिर जोंनिया जुरियाबो मा आं नोंसोर लाबोदोंलै दासो थांदों बे माबा लाना फैदों दखाननिफ्राय माने खामानि मावदों दिनै बिरादनो जोङो जाय बिदिखौ सिनाया दानो सिनायखादों माने बि जाबाय आंनि आंगो आब' माने थै मोनसे आरोना उदैखायसेनि माने दा आं नोंनो माबा मोनसे बानायना लाबोगासिनो माला दानलाबो नङा बानायनांगोन ना आच्छा ओमफ्राय लोगोफोर मारै दङ बोरै दङ धिकियाजुलि मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिया मा ओंख्रिया माने दा बानायगोनसो हरिसिंगा तामुलपुर आच्छा तामुलपुरनि थेंक्स
आंनि भिडिअ बुंनायखाय वेलकाम क'क्राझार सालाकाटि आदसा खोरोमदाव बाक्सा बिथांखौ सोर सिनायो कमेन्ट खालामलाय जोंनिया जुरि क्रिएसनखौ टांला मा गामि टांला फ्रेस माल्टिमिडिया तेजपुर अ माय गड बारबायथानिफ्राय हाय दा कमेन्टखौ दे नों माया बुंबाय था कमेन्ट फोरमाय दे दे नोंथांमोना सोरबा रायज्लायबाय थादो दे ओमफ्राय जों आंहा नै बुंबाय थाबालाय मोनसे बानायनो दङना आं मा बनायनो थांग्रोनोसै नामा हा नोंलाय हाया मोसानालाय आं मान ओइ मोसाया बिथाङा मोसानांगौ होनदों कमेन्ट खालामलाय बिथाङा दानो मोसागोन आं मोसानो हागोन मोसायाना आं देलायाखै मायाखै बिदि नंखायनो मोसागोन नामा 124 होमबा लाइभ जागासिनो दायो लोगोफोर जाय नायगासिनो गासिबो लाइक खाम लाइक हाय दा मा खबर मा खालामदों नि जना दोङो मा खालामदों आरो ओमफ्राय बेलासिनि नोंथांमोन एसे रायलायबाय माने खायफा सोङो आरोना आंखौ माने गोरबो आंनि मा जायो बिदि सोङो आरोना आंनि असे फंबाय आरोना जोङो मा होनगोनलाय इखो बिब' इंलिस नागिरनाया दे फंबाय हाय दा क'सुगाव आदसा क'सुगाव नोंसिनि कसुगाव क'क्राझारनि दा क'क्राझाराव नै बिथाङा थायो क'सुगावआव नैबे नोंनि जागा मामोनलै आं बागानसालियावसो औ थायो बागानसालि बिथाङा क'क्राझार बागानसालियाव थायो लोगोफोर सोरबाफोर दा थाला आरोना दा लकडाउन जाहैबायना दा दोङो रुमा बेयावनो दोङो दा आंना मामोनलै क'क्राझाराव आंनिया मामोनलै बागानसालियाव बागानसालि बिथाङा बेयावनो थायो आङो आरो रौता उदालगुरिनि Thank you so much, love from Sirang Bizni Bari. आच्छा दे नोंथांमोना रायज्लायबाय थादो ओमफ्राय आङो नोङो माबा बानायना लाबोनाय दे बाय तो लोगोफोर दे एसे Q&A गैया नामा Q&A माने एसे सोंथि oh my god मा जाखो मायबार सोंथि दोङोबा खोन्था एसे सोंदो आरोना खोन्थादो नङा स' नोंथांमोना जि सोङो आं दानो एन्सार होगोन माने Q&A बो लांबाय थानाय जायाना oh my god 160 लाइभ लोगोफोर गासिबो लाइक खामब्रा लाइक आं रौता उदालगुरिनि मेन रौता रङिया भिलेज प्राय लोगोफोर मोनसे बाथ्रा जोङो माने आं सानदों आरोना माने जोंनिया लकडाउनाव जोबदोंबा माने कर'नाया जोबदोंबा आं मोनसे अल बड'लेण्ड राइड खालामगोन लोगोफोर राइड माने जोंनि बड'लेण्डआव मा मोजां जादों मा गैया आरोना सबखौबो एक्सप्लर खालामगोन जि हायो स' नोंथांमोनजोंबो लोगो हमगोन मिटाप लागोन लोगोफोर माने लोगोफोर मिटाप नांगोन ना मिटाप दे बुंहरलाय सोर मिटाप नांगोबा जोंनि खाथिनिबा आं लानो हागोन दै दा जोंनि सिटुवेसना एसे मोजां जाबा आरोना कमेन्ट फरायलै आदा कमेन्ट फरायगनो हाला दै गाज्रि दामोनसै लाभ इउ दादा oh my god कमेन्टखौ फरायगनो हाला हाबा मोननाङा आं रौता उदालगुरिनि आदसा एबि क्रिएसन आं माने गासैनिबो नाम लानोसै बड' गेमिं मानास नेसनेल पार्कनि आदा आदसा दानसोरां दैमारि मा खबर बहुद बरिया नोंथाङा बोरै खबरा खोन्थाहरबानो जाबाय गिफ्ट एवेया माला गाबोन फुङाव गिफ्ट एवे गाबोन फुंनि 7 बाजियाव अके फ्रेस माल्टिमिडिया खै खनसे रिप्ले होला आंनिखौ दे फ्रेस माल्टिमिडिया रिप्ले होबायना आं माने फरायगनो हाया दे गाज्रि मोननो नाङा दे लाइक खाम गासिबो गिफ्ट जिएफनि नामा मा जिएफनि नाम दा खोन्थाबा आं रायजागोनसो नामा स' बिदि खोन्थाथ'ला लोगोफोर हामोन ना दे जिएफनि नाम खोन्थागोन र' जेब्ला लोगोफोर 50K जागोन आं खोन्थागोन माने बिथांखौ देखायगोन दे आं थ' थाबैनो आंखौ 50K सिम लोगोफोर सहै होदो जल्दि आदाया बेसे क्लास फरायो आंनि क्लासआ जाबाय BA 5CM आरो गाबोन सबनियानो जागोन जोंनिया माने अनलाइन एग्जाम आरोना आं दा फरायाखै दा नै इउटुबाव नांगौ फरायनो बावगारजोबबाय आं मा ओंख्रि संदों माने मा ओंख्रि संदों जाबासो मिथिसिगोन दा जाबा ब्रह्मा खोरोम दावराम सिर बाक्सा आदसा बाक्सानि आरो बिथाङा फाखनपुर आदा नों सा खैजोन दं जाहा दङ आइ आफा आं आब' आरो सासे आनि नान्दा नार्जारि कक सोमखोर बसुमतारी लाभ फ्रम चिरां बिजनि मालाय हिन्जाव लागोन नोंथाङा हिन्जावनि बाथ्रायाथ' बहुत गोजानाव दोङो फार्स्टनो जोंनिया हरग्रोनोसै जा आब'खौ बेनिफ्राय आंहा आब'खौ हरखांनानै मथा मथि 5 इयार्सनि उनाव
जासिगोन आरोना सब मोनथिगोन आतसा दा खैजोन लाइभ जागासिनो गासिबो लाइक खालामना होनायबा गाहाम जागोन आरोना दा 174 लाइभ जागासिनो लोगोफोर थ' आङो लाइभ फायनाय बहुत गोबाव जाबाय माने 20K ना 15K मोन लोगोफोर बेसेबाङाव फैदोंमोन आरोना स' बेनिखायनो दा 38K आव फैदो आरोना फानि भिडिअ लाभ लाइभ फंबाय आतसा फानि भिडिअ फैगासिनो खानैसो उनाव दासान्दि बहुत गरम ना स' आरो दा गायनाय फुनायबो एसे खामानि जागासिनो नङा होमबा स' बेनिखायनो जोङो गासिबो जोंनिया आर्टिस्टफोरा बारा टाइम मोनाखै आरोना लाबोगोन माने नि मान्थनि गेजेराव मोनसे महाजाला पार्ट 3 फैगासिनो लोगोफोर अके स' बहुतै सोर एक्साइटेड कमेन्ट खालामबानो जाबाय फानि भिडिअ लाभ फ्रम चिरां बिजनेस यस चिरांनिफ्राय बहुत नायदों आंखो गार्लस सुबा हेलौ आदा माबोरै खबरफ्रा बरिया सुस्मिता बर' बाजिया अबेनि ब्र' खाथिनिनो रेडिखा अके उदालगुरि खान्थालगुरि आतसा आदाना जिब दंना गैया दंबा नोंनो खनसे भिडिअ खालाम अके भिडिअ बनायगोन आं माने भिडिअ बनायखांबाय नोंथांमोना मिथियाखैबो जां भिडिअ माने बनायखांबाय आरोना मोननैसो आदाया मा कलेज फरायो आं खैराबारि कलेज खैराबारि जोंनि लकेल टाउन खैराबारि आदा बाजै मोना मा गामिनिया खाथिनिनो आरोना लाभ फ्रम बाक्सा अके बेथुन उजिर आदा मोनसे खामानि मा खामानिब्रा आं कमेन्ट फरायगनो हाला गाज्रि दामोनसै लोगोफोर मानोना कमेन्टआ ओरैबायदि स्पिडआव खारगासिनो आं मुसुलपुर बाक्सानि ब्र' आतसा मुसुलपुर मा गामिनि मुसुलपुरनि मुसुलपुर आंहा सिनाखि मानसि दङ बहुत दङ सिनाखि क्रिस्टिना बसुमतारी मुसुलपुर मा गामिनि खोन्थाहरलाय रबिता बसुमतारी क'क्राझारनि कसुगावनि आतसा कसुगावनि चिरां बिजनि फाइन नायदो ब्र' नायदों आतसा थांगोन गरमनिफ्राय आयु मासे गरमलै नोंथांमोनथि दासान्दि बोरै सोलिगासिनो बोथोरा अखा हादोंना सान्दुं दुङाखै गरम ना थान्दा एसे थान्दालाय जाखाया गरम जाखागोन अखा हादोंना हायाखै सोंहरदों आरोना लोगोफोरा आं जुदि अखा गैया दे माने ओरैबायदि गरम बारबो गैया एकदम गोलोमजोब्बाय नै हाला गिभ एवेनि थाखाय रेडिखा अके थ' लोगोफोर बेखिनियानोसै आरोना दिनै लाइफआ माने आं बारा गोबाव खालामना लाइफखौ स' थेंक इउ स' माच जाय आंजों लाइफआव थानायनि थाखाय ओमफ्राय आं कमेन्टखौ फरायगनो हायाखै आं बिनि थाखाय फुरा खर' गलायनानै निमाहा बिबाय आं फरायगोन बेसेबां हायो फरायलांदों आं प्रबिन बसुमतारी मा खबर आदा बहुत बरिया आदा क्रिएसन धोनसिरि एबि क्रिएसन धोनसिरि आदा नों बबेनि आं रौता उदालगुरिनि आदा आङो जाबाय उदालगुरि भेरगाव गामिया जाबाय थस्लापारा अके महाजाला पार्टिया माब्ला फैगोन आदा कार्बि आंलं माय गड कार्बि आंलंनि महाजाला पार्टिया फैगासिनो सप्तानैसो लागोन आरोना 50K आव गिटार होदो अ माय गड गिटारखौ हागोन हाया रे नायनोसै लोगोफोर नायनोसै दै 50K आव नोंथांमोननि सापर्टआ बिराद गोराबा माने थाबैनो 50K जादोंबा आं होगोन दे माने गिटारालाय आरो बेसेबांनि नङा होमबा माय लिमिटनि बाजेटनि होगोन आरोना होमारनांगौ गिटार होगोनब्रा आं हेलौ आदा खबरा मोजां ना आरो गिटार होबा आरो खायफा इन्टारेस्टेड मानसियासो लाब जागोन नङा होमबा आरो खायफा इन्टारेस्टेड नङिफ्रा एसे माबा जागोन आरोना सोरबा गिटारखौनो दामनो रोङा सोरबा इन्टारेस्ट गैया इफोराव स' बेफोर एसे माबा जागोन आरोना जायनो माने जाय बुस्थुआ गासिनि थाखाय मोजां बेखौ माने होगोन आरोना आं हेलौ आदा खबरा मोजां एकदम बरिया खबरा हाय आदा आं गहपुरनि आतसा गहपुर मा गामिनि खोन्थाहरलाय एसे आदानि लाइभ भिडिअ मन्जु ब्रह्म आदानि लाइभ भिडिअ जाय मोजां मोनो लाइक खालाम थेंक इउ स' माच बाक्सा सिमला आदा सिमला या माय गोसो आंनि लाभ फ्रम बरपेटा जावलिया गोसो आं थांलानि आदा आतसा थांला मा गामिनि जावलिया गोसो रमान्टिक ना नोंथाङा बिजित नार्जारि चिरां आदा बेंटल आतसा थ' लोगोफोर लाइभखौ फोजोबनोसै नामा माने आं बिराद गरम मोनबाय माने हाथारला आंनि कमेन्टखौ पिकआप खालामलाय आं माने आंनि आखायाव गैया कमेन्ट पिकआप खालामनाय लोगोफोर अके माने गिभ इउखौ फ्रायानो सानगोन दि आंनिया मोजां कमेन्ट होदो आंखौ आदाया बिदि सायख'गोन बिदि नङा लोगोफोर माने मोनसे एप दङ आरोना
कमेन्ट पिकार स' बेयाव आङो नैबे भिडिअनि लिंकखौ होदोबा स' बियो मोनसे बे कमेन्टनि गेजेराव मोनसे सायख'गोन माने लटारि हिसाबै आरोना मोनसे केयार गिदिंना जाय कमेन्टआव लाकि कमेन्ट स' बिनियाव माने बे मोनगोन आरोना बे माबाखौ जायनिया लाकि कमेन्टआ आंनि कमेन्ट नोंसिनिया मा जायगा जोंनिया टटलापारा गामिया भेरगाव ओमफ्राय नैबे जा आइ हायलाय दा मा मैगं मानसिफोरा मैगं सोंगासिनो मा ओंख्रि होनना मिस्टारदो खांख्रायदो बरिया ओमफ्राय मैस्थाया गोखाना गोखै दा लोगोफोर मोनथिबायना जोंहा मैस्था गोखै आरो खांख्राइ स' नोंथांमोना मा संगासिनो माने मा जागोन दा हराव खोन्थाहरदो एसे अखा हायाखै नामा ब्र' अखा हायाखै बिराद गरमसो लाभ फ्रम बरपेटा जोंना खालि जिएफ रिप्ले दे थेंक इउ स' माच बिदि जानो थामथि हरसिदो बिखौसो बुं बिमा नङा होमबा रिप्ले हो आदा गासैनिबो कमेन्टखौ आं होगासिनो लाभ फ्रम मसलपुर ब्र' लाभ इउ टु बिट अफ ब्र' जिम लाभार लाभ फ्रम उदालगुरि लाभ इउ टु ब्र' जावलिया गोसो आं रौता उदालगुरिनि आदा नों बबेनि आङो खोबार बुंबाय भेरगाव डिस्ट्रिक्टआ जाबाय उदालगुरि गामिया जाबाय टटलापारा नोंसोरना जे हेल' आदा सना अ माइ गड थेंक इउ स' माच सना होनायनि थाखाय आंखौ बरखौ सना होनो दे स' सना होनदा बिराद गाहाम नाङो आरोना आदा सना होनबा बिराद गाहाम नाङो दे आङो Ilissa Kerzi. Hi bro, hello. Ansuma bro, I'm from Koreaburi, South Semlibari. Oh my god. South Semlibari atsa ai खोलाहानिया मिथिबाय दे माबा हिरिम्बा खाथिनिया नङा होमबा Semlibari. Handsome bro, love from Tamulpur. Thank you so much. I don't know naman, I don't know senior. Ang Khambay Ada Sona. Oh my god, thank you. Good evening, Ada. Good evening. Onsumi Musahari. Khambay comment. Okay. Then look for comment live ko दोनथ'नोसै सानबाय आङो ओमफ्राय आङो 50k जाबा मोनसे लाइभ फैगोन नोंथांमोनजों बिदिनो रायलायगोन बहुत इन्टारेस्टिं आरोना गोसो आंनि मोनसे सोंनाय नोंहा साबेसे एक्स दंमोन आंहा एक्स हिसाबै जागोन दै एसे बुजायानो जागोन आङो दा बुंनो हाथ'ला माने बुंबा दायबो जानो हानाय दै इनके बुंनो हाला आरोना गाज्रि मोननो नाङा लोगोफोर एक्सआलाय दोङो आं गैया होननायखो लाभ फ्रम सिसुपानि मानिलै सिसुपानियालाय आरो नों गवालपारानि रिप्लेखौ आंनि आदसा गवालपारा स्मिता खाख्लारि आं रौता उदालगुरिनि आदा आङो जाबाय भेरगाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट आदा आं नोंनि भिडिअखौ नायना जोबोर मोजां मोनो थेंक इउ स' माच एसे इउनिक कमेन्ट दोनो गैया एसे इउनिक कमेन्ट थ' नोंथांमोननो माबा नांगोन ना माने मिटआप नांगोबा आङो जोंनि लकेल एरियायाव खेबसे लाना होनसै दाथ' लानो हाया लोगोफोर माने माबा जादोंबा आरोना जोंनिया सिटुवेसना एसे मोजां जादोंबा आं मिटआप लागोन लोगोफोर अके स' नांगोबा जाय आंनि मिट खालामनो गोसो स' कमेन्ट खालामबानो जाबाय अके गुड इभिनिं ब्र' नै फैलायबाय थेंक इउ स' माच बिखौसो बुंबो आसलि बिब' बिसोरलै जाय माने आङो ब्रेड आमलेट बानायदों आरो ना नोंथांमोननि सेराव जाना खोन्थिनोसै गोथाव पुरा लाइफ आंनि लाइफआव फार्स्ट टाइम बियो माने लाइफ भिडिअ मोनसे जानाय आरो मासे गरम बिलाय अ माय गड गुदुं लोगोफोर नायबाय थाबानो जाबाय थांथ'ना दै लाइफनिफ्राय आरो मोननैसो बाथ्रा दंबावो गुड इभिनिं बयनिसिमबो लुगैना खिन्थु लोगोफोर लुगैबाय नामा बे जाबाय ब्रेड आमलेट आरो ना स' नै लोगोफोर जानोसै आं बया जाय लाइफ नायगासिनो लाइफखौ शेयार खालाम लोगोफोरनो वाट्सएप स्टेटासफोराव शेयार खालामबानो जाबाय लुगैबायसोदां लुगैयोबा कमेन्ट खालामनाय लोगोफोर गाज्रि जामोन गरमलै मोनसेया दाखालि लाइफआव मोसाना देखायनांगोन नालाय गोरबोआसो
मानो बिदि ना नोंसोरो 200 जन लाइभ जादोंबा मोसागोन आं लाइभ नायनाया 200 जन जादोंबा मोसागोन आरो ना दे जल्दि जल्दि शेयार खालाम 200 जन लाइभ जागोन आरो लाइकआ बहुत जानांगोन दासो 270 लाइकआ आं कमेन्टखौ गासैबो रिप्लाय होगोन आं दा जानायखौ फरायग'नो हायाखै बोरै कमेन्ट होनो थ' नोंथांमोना 200 जन लाइभ जादोंबा बिथाङा मोसागोन आं बिथांखौ मोसानो होगोन थ' जल्दि जल्दि गासैबो लाइभआव था अके नोंथांमोना बिथांनि मोसानाय नायनो लुगैयो लुगैया कमेन्ट खालामलाय र' कमेन्टफोर देगोन नों मोनसे जादो आं थांनोसै ये देखोथ' माबायदि फंबाया तामुलपुर गुड इभिनिं आं थांगोन आदा सना oh my god thank you so much कनसेप्ट मोसा मोसा गोरबोखौसो थोनदोंना आं मोसानो खाया मिथिखायो गासिबो मेरा दे खोन्थादो मा खबर आदा मेराबारि मारै खबरा आदा मेहेरदा नायलाय गोरबोआ नायलाय माबायदि जायो जिखा उन्दै गोरलैखासो मानसियानो आं गोरलैसोथ' न'आव खनसे मोसादिदे मोसा मा मोसानो आङो गुड इभिनिं खनसे मोसा हादा ब्र साबसक्राइब बारायहोनो थाखाय मा खालामनांगौ मोजां भिडिअ एगार थाब भिडिअ एगार मोनसे टाइम लिमिटआव भिडिअ एगार स' माने नोंथांनि चेनेला ग्र' जागोन आरो ना जायोबा अरलांबाय मोजां ओनलि भिडिअ मोजां जानांगौ भिडिअ मोजां जाबानो खारो जनेस बसुमतारी हाबा इतना छोटा नङा नोंखौ सोंदों आं सोंदों अरे गोरबोखौसो सोंदों आं हाबा जानो निखौ हरगोन हाबा जानो सिगां थांनायखौ सारनाय एसे डायलग मारिलाय आदा डायलगलाय मा मारिनो नोंथांमोनजों एसां रोङा दै माने आल्ला फ्रम तामुलपुरनिफ्राय बट नायो नामा आदा मा मैगं जायामोन आङो मैगं माबा जोंनिया बुंलाय दालि आतसा दाउदै ओमफ्राय आरो मामोनलै आंलाय मा मिथिगौ नों संदों नोंसो गाव जानानै बावगोलैयो देर जागौनि इतना खाने से रुको मैं मम्मी लोगों को भी देने दे आं आइमोननो होनो दे र' दे थाफाय नों फायबासो लाइभ बारा जायो दे फरायलाय माय रिप्लाय मेम दायो बिथाङा लाइभखौ सामलायगासिनो दे फरायमाय दे नों खालामना रश्मि बसुमतारी आगै आं दंखायो नै आं लाइभआव फैदों 200 जन लाइभ जाबासो मोसागोन नोंथाङा र' दे आं फैगासिनो र' दानो फैगासिनो या गोरबो इतना खाथिया कनफारेन्सआ आब' जुरिखौ नायनो लुबैदों नै जोंनिया दंखायो र' फैगासिनो बिथाङा मोसागासिनो थाबाय लाइभआव मोसागासिनो बिथाङा मोसानो होनोखै आं आदा रिमालनि खाथि जायो नामा नोंनो आदा रिमालनिया माबासो अरां जोंनियाथ' अरांनिफ्राय बहुत गोजान अराङा जोंनिफ्राय मथा मथि 70 किल'मिटार जागोन 60-70 जागोन आरो ना बहुत गोजान ला फ्रम तामुलपुर आइ डोन्ट नो थेंक इउ सो माच मेहेरबारि खोन्थाद' दे आदा माने दिनै मेहेरबारिखौ बुंदों आरो ना दिनै माने गिफ्ट एवे रिजाल्ट नङा बियो जास्ट गिफ्ट एवेखौ गाबोन होगोन होननासो खोन्थादो दे आं थ' गाबोन नायबानो जाबाय आदायाबो ना गाबोन फुंनि 7टा बाजियाव होगोन आं सब नायबानो जाबाय गिफ्ट एवेखौ आदा अके दा जाय मेहेरदाखौ सिनायो फ्रायानो सिनायखायो नङा आदाखौलाय जोंनि बर'नि फेमास पाबजि प्लेयार मेहेरदा आब' जुरिखौ दिन्थिफैगासिनो आब' जुरिया खोन्थादो द' ओमफ्राय दा आइ एम फ्रम कार्बि आंलां आइ गिभ एवे सोर मोननो हाखो माने गिफ्ट एवेखौ आं दा खामाखैनो आं दा लाइभ जोब्बा भिडिअ बनायनोसै बनायना गाबोन फुङाव एगारनोसै अके आदा नों बबेनि नों रौता उदालगुरिनि आं आदसा आं उदालगुरि भेरगाव बुरा बाक्सा सिमा जोंनिया माहाय जोंनि भेरगावनिफ्राय माहाय थांबावबानो हमना ला 5 किल'मिटार थांबानो बाक्सा सिमा आरो ना नावकाटा पुरा सिमा मा खालामदों आब' फेमिलिखौ खोन्थिलाय
र' खोन्थिगासिनो र' दा लिंहरगासिनो दै आफा इसे फैलाय नोंसोर नायनो फाग्रासो फैलाय फायब्रा फाय जेबो नङा बेस्थ'नो आफाया फायनो हाला आंनि खोन्थिखाबाय आङो रिजाल्टआ बोरो ओमफ्राय मेरदे रिजाल्टआ फैदो रिजाल्टआ दा नङा दा र' गाबोन फुङावसो दा खालामाखै आं माने जास्ट दा गाबोन फुङाव होगोन होननासो एनाउन्स खालामदो आरो ना मानसिफोरा हाल्ला खालामबाय थानायखाय आरो जाय दासिमबो बादायाखै गिफ्ट थां आंनि चेनेलाव मोनसे दोङो गिफ्ट भिडिअ बेयाव थांना कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर अके हेल' आदा मोजां दंना बरिया आंनि नोंनि मा गामि प्लिज एफ जिया जाबाय मा एफ जिब्रा एफ जिखौ बुजि मोनासै आं जि एफ जागोन बियो हेल' आदानि मिनिनायखौ बिराद खिन्थु अ माय गड थेंक इउ स माच कारमिना मुसाहारि अ माय गड रिजाल्ट बिबाय दा मेरदाया रिजाल्टआ दङ गाबोन जादा खनसे मोसा नालाय नोंखौसो मोसानो थिनदोंथ' बे जोंनि आं आरो दे नङा बिनि मोनसे कमेन्ट बारा फैबाय थायो आदा बहुत स्टेबल नायगासिनो जोंखौ माने 157 दोखोनिफ्राय दोनबाय थायो आरोना दे लाइक हो जाय लाइक होखै मोजां खनसे मोसादो मानसिफोरा बहुत मोसानो थिनदो हाय हेल' दे लाभ इउ जुरिक्स लाइभ इउ बाखोना जोंना मेगन सालाय दै मायावनो एकदमबारे हाय हेल' बा कमेन्टखौ आङो मोनसेयानो फैबाय थादों नै मोनसेयानो फैबाय नंखाय आच्छा दे कमेन्टआ जय बर' हारिनि जय सेम टू यू जेम मिक्स बॉयज खनसे डांस करो भाई मैं क्या डांस करूं बांगोन गान मोनसे रे आं मोसानांगौ ए भगबान आं मावो saya सायख' बिखाय आं माब्लाबा सानसे आङो माने एकदम डान्सनि लाइभ भिडिअ आं लाबोगोन आच्छा मोसालाय आदा आब' मोसा र' मोसागासिनो र' थांथ'ना दै मोसागासिनो मोसाखां देलाय नोंथांमोना बुंलाय आं मा गान रोजाबनांगो बिसाङा मा गान मोसानांगो दे आङो नोंथांमोना बुंलाय मा गान रोजाबनांगो थ' नोंथांमोना बुंबा आं बेखौ गानखौ रोजाबनोसै ओमफ्राय मोसानोसै आरो नोंखौ दे कमेन्टआ बहुत लेट जाबाय आंनिया गाज्रि मोननाङा हेल' हाय मा खन मोजां हाय हेल' मेहेर दाननि मोनसे फैदो ओरै जालायलायबाय नायथारबाय गुरुआ दिनै फार्स्ट टाइम बेसां कमेन्टआ नै गिफ्ट फैयाखै दै नोंथांमोना फैसा नांगौबा खालामब्रा बेसां कमेन्ट गिफ्ट एवेआव आं एसां लाइफआव एसां कमेन्ट माय गड लाफोर जै बर' हारिनि बहुत लेट जाबाय आंनि कमेन्ट फरायनाया गासै दा मोनसै जाय रिप्लाय मोनाखै रायज्लाया खोन्थादो ब्र' सिमलायाव फै बाक्साया अके थांगोन बे नोंजों थानाय हिनजावा सोर सिनायाखै आं बिनि बिब' खानाय सोर नार्जारि सिनायाखै एद आं बिनि बिब' हिनजाव नङा हिनजाव नङाब्रा नै जोंनिया खाफालाव सिन्दुर गैया बिब' फंबाया जोंनि बारमायाव फैफेरबायना फैफेराखै बारमायावलाय थांबाय बाट हाबनाय जायाखै डाइरेक्ट क'क्राझार थांबा नुलाङोना बारमाखौ बिनोसै आरो थांनाया बरमायाव खिन्थु जोंहानि बाजै दं दै बाजै थांगोन र' जोंनिया डिएन ब्लक ल' थांगोन मा होनदो बाजै खनसे डान्स खालाम फैनाया आदाया गावनि जेबखौ बेसे अनो अ माय गड बहुत अनो हाय जुलिया ब'नि बिएफ दंना गैया हे खिथानोलाय खिथानोला आं उनाव खोन्थिगोन दे आं उनाव खोन्थागोन आंहा दंना गैया जेब oh my god बे खासे मानसियानो बहुत कमेन्ट खालामदों बिनि कमेन्टआ मा जादों मेहेरवारिनो गिफ्टखौ होनो मोना आं मिथिया बेखौ बे लाखि दे मेहेरदाया दाखालिबो माबानियाव इंलिश मेकारनियाव आदा मा होनो आदा नोंनि रेप गानखौ नायनो आं रेप रोजाबा आदा नोंनि जिएफखौ बेसेयावनो एकदम बर' नों बुंनो टाइम गैया बुंबाथाय जायलाय माबासो बुंला मालाय जाय नोंखौ एकबारे नुखायो एक्टर बायदि अ माय गड थेंक इउ स माच थानजित बर' अ माय गड बिराद गाहाम बायदि दं एकदम मोसानोसै आरोना आदा खनसे डान्स खालाम दे होदो लागा
come on go, oh my god. Ro. Mosaगोन. Ada from Udalguri. Okay, ada Sona. Oh my god, thank you so much Sona bulayनि थाखाय. दा गासिबो सना बुंहर आंखो आं गासिबो नाम लागोन दा गाबोन नामा सना बुंबा हाय ब्र आं क'क्राझारनि साबसक्राइब बारायहोनो थाखाय आं दै बुंखाबाय बिखौ मानो कमेन्टआ मोनसे आदा मेहेरा रायज्लाया माला सोंबाय थादोंमोन ओंखारलांबाय मा होनदों ओंखारलां होनलायबाय अ आं कमेन्ट फर आंनि लेट जादों सोंबाय दंमोन जै बर' हारिनि थेंक इउ सुमन रायज्लाय होदो ब्र खनसे मोसाना देखाय आदा माने गान्दुंदि मा होनलै खेबसे मोसानाय मोसानांगोनलै र' मोसानोसै जै बर' हारिनि अके मोसानोसै मा मोसानाय मा मोसानो मागा मोसानांगौ मियानिखौ मोसानो जानबा जानबा ने कन फराय मेसरा गोरबा जानो बावगारलांलायबाय लाइफआव फैनानै मजायानो बेलेगलै जाय इउटुबार बिसोर सेनार बे फिलिंसलै गाजा खावासै आदा नोंनि बाजैखौ माला लाबोगोन बेखौ हरगोन मास्लाबगोन बेखौ फार्स्ट हरगोन आउट ओमफ्रायसो बेखौ थाबनो हरनो हाया दं आं दानो थांखायाबा लाभ फ्रम लाइकआ बाराखै लाइक हो गासिबो लाभ फ्रम गगामुख आदा दे कमेन्टखौ मा फरायदों मा जुम जाखो अ लाइभआव जुम खालामनो हायो नामा दिस ओइ आं मिथियामोन लाइभखौ जुम खालामनो हायो ना लाइभखौ जुम खालामनो हायो अ माय गड दिनैसो मिथिदों आं बे मोनसे बहुत मोजां आंनि मबाइलाव सायना मिथिया आं खिन्थु खालामफेराखैमोन आरोना ओइ कारेन्ट चला गया बे रा इलाज है हमारे पास आर दंबावोसो कारेन्टनिख्रुइ बारासो लाइभ खालामनो आं आच्छासो आसोला दे कमेन्ट फरायदो लाभ फ्रम क'क्राझार आदा माबोरै दं एकदम बरिया जै बर' हारिनि क'क्राझार खिन्थु बहुत नायो गरम आदा बहुत गरम जोंथिंबो हालेवनो रोङोना रोङा ब्र हालेवनो रोङो गाबोन फैगोन ब्लगा गाबोन नङाबा सपनाया नांगौ जागोनलै माने लोगोफोर गाबोन आंनि खदाल जावनायनि मोनसे ब्लग फैगासिनो बिथांनो आं बुंनायासै दै खदाल जावनाय आरोना बिथाङा खदाल हिनजावखा मानसिनि खदाल जावनाय नुगोन नोंथांमोना गाबोन माने नोंखौ हालेवनोसो रोंना रोङासै नङा हालखौ रोङा ओंखायनोथ' रोङा बेनिखायनो गोरबा माबादो आङो बारा मानि आदा नोंनि भिडिअखौ नायबाय मार हिट नाङो एकदम इन्टारेस्ट मोनो थेंक इउ सो माच मार बारमा नामा बारमा जाखा बोरै दं आदा एकदम बरिया गरमथारलै बहुत गरमब्रा जोंथिंबो जुरिखौ देखायगासिनो जुरिया बेखौ दे आं कमेन्टखौ एसे थांनि आं हामोन ना आरोना ओइ प्रबिन भाई हेल' ब्र माबोरै दं जोंनिया प्रबिन देलाय कमेन्ट खालामबालाय बहुत बुरजा नोंनो खबर बुरजा खालामजादों जायाखै माला भिडिअ होगोन कमेन्ट खालामना होबानो जाबाय कमेन्टआव अके अखा गैया गरमथार आबो जुरिखौ दिन्थि कमेन्टआ दैनि फैबाय कमेन्टआ र' आं एसे थांनि क'क्राझार बक्सा कुनाल भाई अ माय गड कुनाल भइस ब्लग जोंनि लोगो कुनाला आंनि लोगो जाय बिथांखौ सिनाया दानो आं बेखौ मोनसे माखासे आरोना सावराव दोननानैसै कुनाल भइस ब्लग स' सार्च खालामना साबसक्राइब खालामबानो जाबाय बिथाङा बहुत खस्थ' खालामगासिनो दै ओइ भाई भिडिअनि कन्टेन्ट गैला आंना नोंना निउ भिडिअ दंना गैला आंहाबो गैलालै भाई कन्टेन्टआनो गैला आंहाबो ओइ हालेवनायफोरखौ होबाय थाब्रा जोंबो बेखौ खालामनोसै उफाय गैला आं खैराबारिनि आच्छा खैराबारि आच्छा हाय आदा गाज्रि मोनना आङो एसे स्पिड थांसै दे मोनना आरो जाय दा कमेन्ट खालामदों बिसोरखौ आं फरायगनो हायाबा गाज्रि मोनो आरोना हाय आब' जुरि सनाय बोरै खबरा बरिया बिथाङा लाभ फ्रम टिकेट जुलि पेमेन्ट नामा पारमानेन्ट पारमानेन्ट नङा नैबे आब'सो बिब'खौनो हाय हेल' फान होबाय माथो आदा
कमेन्ट आदै फैफादो नों मोनसे फरायदो बहुत गर्मी लग हाला गया रे ओइ आबौआ दा लोगोफोर कमेन्ट फरायगासिनो जोंनिया दे एसे फराय स्पिड हाला मेंबाय दे फरायलाय आबो जुरि ओमफ्राय आङो निजा आइदों गोरबोनिनो फंबाय निजा आइदों आइ फै सिबना फैदों जोंना आंनिनो फं गोरबो आंनि फंबाय आरो आं बिनि बिब' नैबे आंनि बिमा एलाय जोंहानि आइ बिमा बुरि बुरि नङा सिख्लासो नङासो Love from आंलाय बुंफ्लाङो दै Tamilpur, हागौना love from लोगोफोर Baksa, love from Kokrajhar. आहाहा love from Patbat oh my god Pabojora. Parbajara where is Pabojora. oh my god धोरोमसाया मिनि दै ओइ आदा जुरिया नोंनि बिब' नामा अ आंनि बिब'ना बिनानावसो बिब'लै बिब' बिब' बायदि नुयोना बिनानाव बायदि नुयो आंखौलाय गोरबोनिलाय रिप्लाय होआ दा आंनो पिंको रिप्लाय होबाय दे अके तेरेसा बसुमतारी आदाया आंनि कमेन्ट नायखौ अ माय गड सरि दे नायगोन हायाखै दीपिका बसुमतारी आदसा आदाया सनितपुर डिस्ट्रिक्टआव फैफेर सनितपुराव थांबाय बहुत थांबाय ढेकियाजुलि थांबाय बेलस्रि थांबाय ओमफ्राय गहपुर थांबाय आरोना बहुत थांबाय दीपिका बसुमतारी आदा पाद फरायनो हाथारला मा फरायलाय पर्बतजराखौ पर्बतजराखौनो फरायनो हाला आं पर्बतजरा आं मिथिया दे मिथिगोन नों मिथियो जोंहाबो मा बेदर ले आदा मा बेदर जोंहा मा बेदरलै ओइ जोंहा दिनै बेदर नङालै हेल' खांख्राइसो रायजोफोर हेल' जोंहाबो मान गाबखोबा साबिता बर' गाबना जोंहा बोरमा बेदर अ माय गड जानो थांगासिनो आं मालायसो जों बोरमा बेदर ओइ खासेया मालायसो रावा थांगासिनो आं हेल' ब्र लाभ फ्रम गवालपारा लाभ फ्रम खैराबारिनि बरंगाबारि आदसा निर्मल बर' बरंगाबारिनि थांबा दे बरंगाबारियाव हेल' आदा मा ओंख्रि नोंसिनिया जों ओंख्रि माबालै मिस्था खांख्राय आदै माला हाबा जागोन आदै अमाय गड आंखौ आदै होनबाय सेस हाबाया बद दंबावो बद आंनि SMS खौ आदाया मोनसेबो रिप्लाय अ माय गड सरि दिपाली बसुमतारी आगै सरि नुसनाखै मैना बसुमतारी दासो नायदों आदा आंहा औ दे आं 10टा कमेन्ट खालामबाय नाथाय पिक खालामाखै दुलिगाव फिल्म प्रडाक्सन सरि दे आं दासो लांगासिनो नेबाय था गासैबो रिप्लाय होगासिनो आं 10 मिनिट लेटबाबो रिप्लाय जागोन लोगोफोर मानोना गासैनि कमेन्ट फरायदों ना बेनिखाय एसे माबा जादों आरो ना रिजाल्टखौ होदो ब्र रिजाल्टखौ गाबोन फुंनि 8टा बाजियाव होगासिनो रिजाल्ट गुड इभिनिं माइसे स्पिड दे स्पिड फ्रि फायार डाउनलोड अ माय गड जुरि सना अ आदे माला हाबा जागोन सेस माय फेभरेट इउटिउबार फान थैंक यू सो मच आं मिटाप थैंक यू मिटा राजा भाई राजा बर' राजाया जोंनि लोगो मोनबाय थाखायो थाजिम ब्लग खाम ब्लग ब्र मा होनगोन खाम ब्लगगोन ब्र मजाला पार्टि होला आबौमोन होगोन फैगासिनो आदा जोंनि गहपुराव माला फैबावगोन जेब्लानोखि कारेन्ट फैबाय कारेन्टआ मोजां सिटुवेसना मोजां जादोंबा फैगोन दै गावसोर लादाया मा गावसोर जानायखौ जाबाय नामा लुगैबाय आदा दासो फैदों जानो सांलाया अ माय गड माने कमेन्टआ बहुत जाबाय टाइम पास जुरि सना लुबैबाय ब्रादार अ माय गड जुरि सना हाय लुबैबाय माने सरि लोगोफोर आंनि कमेन्टफोरा बहुत लेट जादों माने दैया जों जानाया बे टाइमाव कमेन्टफोर फैनाया दासो नुदों आरो ना आंनि बिग फैन थैंक यू सो माच नोंनि बिग फैननि रिन्दाव ब्रदर्सआ थैंक यू रिन्दाव फंबाय आं एसे वाट्सएप शेयार खालामबाय थैंक यू लुबैमारबायलै एसे थांसै दे गाज्रि मोननाङा जाय थालांदो थैंक इउ थैंक इउ माने
दासो फैदों कमेन्टफोरखौ माने एसे एसे लेट जादों कमेन्टआ फैनाया कमेन्ट फैनाया नङा लेट जाया माने जोंनिया फरायनायाव लेट जादों आच्छा एसे जोंनि फरायनायाबो लेट जादों आरो कमेन्ट फरायनो फैगासिनो आरो बुंखाबाय माने महाजारला पार्ट 3 जों लाबोगासिनो लाभ इउ मालासो बेहा अनजादो आंखौ रावबो लाभ इउ होना नामा आंखौ लाभ इउ होना नामा लाभ इउ होनांगौबो सिख्लाफोरा जाय जानायगासिनो गासिबो लाभ इउ सिख्लाफोरनिफ्राय लाभ इउ तामाम डिमान्ड होखायो जों आयानो खाथियाव दंबावा ओ माय गड सरि डिमान्डनि सिगाङाव एकदमबारे जायासलै गां नुवाखैमोन ना साला दोनखोमायो सिरि लुगैयो आब' जुदि सना मुसा सानैबो मोसानांगौ आदा मोसानो दासो फायदों नंखायनो दैनिया औ माय गड र' थांथ'ना नोंथांमोना कमेन्ट आं गासिखौबो रिप्लाय होगोन दै गपुराव मारिना डेन्सखौ मोसा अ माय गड कुनाल फाय मोसागोन र' मोसागोन गान गैयाना दा खाथियाव सानदुं सानोबा मोसासिगोन आं बिराद गोथाव जामारदों आं एसे थांसै सिङाव गाज्रि मोना फ्रम दारगा सुबा दारगा सुबा बि फर बर' दारगा सुबा जों गामि खाथिनिनो लाभ इउटुब ब्र नोंसा आब' एसे स्पिड थांसै स्पिड आच्छा जो इन्टारेस्टिं खबरा मोजां दे जोंनिया सरि गासिखौबो रिप्लाय होजोबनो हानाय नङा मानोना कमेन्टआ बहुद फैबाय आं कमेन्टआ हमना ला जाबाय आं 500तासो बारासो जाबायलै माने जुरिनि माला दे गासैबो थेंक इउ होन गुड इभिनिं बयनिसिमबो लोगोफोर गुड इभिनिं आंनि कमेन्टआ 5ता जाबाय होब्रा कुनाल भाई माने लाइफआव माबा जादोंबा बहुत फरायनो हाया दे सरि रियेलि सरि मोसाहो जुरि बर'खौ दे मोसादो खेबसे मोसानो मानसिफोर हांगोन माबायदि मोसानांगौ आंलाय दे लोगोफोर बुंहरलाय मा गान मोसानांगौ बिथाङा सोरबाफोर माबा हरनोबा सुपार सेट हर नादे बुंलायखो आं सुपार सेट मोनसेबो गैयालै मोसाबाय नै जुरिया बर'आ दे दा आइ मोसाबाय लोगोफोर नायबाय था नै मोसागासिनो थांना नोंथांमोना 200 जन लाइभ जायासैना 200 जन लाइभ मोसागौमोन ना दा हाइस्ट जादों 180 लाइभ आरोना आरो 20 जन लाइभ जाबावनायबा मोसासिगौमोन बिथाङा आं मा मोसागोन आं दा जिराय मारै मोसानांगौ मा गान आं खराव गान थायाखै सिखिरि नों बिबाराव बाहायलालाय बिबार बारियाव हायनारि उरां फारां हाय ब्र फंबाय अ माय गड थेंक इउ नेट स्ल' आदा दोनथ'नोसै अके गुड नाइट रिजु बसुमतारी जोंबो दोननोसै बारा टाइम गैला जल्दि कमेन्ट खालाम लाइक खालाम लाइक गासिबो लाइक खालाम बिराद गाहामनो लाइक खालामबा खालामदो आदा नोंनिखौ नायगोन आदा सानजना बर' आदा आंनिखौ नुवाखैलै आगै सना आगै सनामोन रिन्दाव बर' दे नोङो मोनसे फराय आं मोनसे फरायसैब्रा जागोन दे आं मोसानांगौ दे नोंथांमोना 500 लाइक खालामना मोसागोन 500 लाइक नङा दे जिखि जाया लाइकआ मोजां फाथाया मोसागोन आरोना एसे मोसा मा मोसानांगौ आङो दा आंनि जानो हाथारला इसे मोसानो र' मोसागासिनो 400 लाइक जाबाय आं मा मोसागोन मा मोसागोन आङो गानानो गैला गानखौ बावगारजोब्बाय लोगोफोर मा गान दसे मोसादे आब' मोसा आब' मोसा जुरि आब'खौ मोसानो थिननाय दासो कमेन्ट फरायदों आं आच्छा नै जुरि आब'आ एसे देलायनो थांगासिनो मोसासिगोन वेट मोसासिगोन र' दै मोसासिगोन थांगासिनो बिथाङा नै दे गान दाम दे एसे लाइफ मानसिफोर बुजि थानाय गाहाम जागोन आरोना 130 दे मोसासिगोन जुरि आब'आ एसे कमेन्ट फरायसै दे र' थांथ'ना दे गासिबो मोसा आब' मोसासिगोन मा मैगं मा मेख्रेबो आं मा होनो मा मेगिखौबो बुजियासै आदा सुनिलालाय आदा सुनिला न'आव दोङो न'आव आदा सनाखौ जोबोर मोजां नुदों नै मालासो एसे कमेडि खालामदो आदा
bro आं एसे स्पिड थांसै हां मोननाङा इयो बारलांबाय कमेन्टफोरखौ मानोना लास्टआव मानोना स्पिड थाङाबा लास्टनि फरायगोन हानाय नङा आरोना गोरबो खनायाव मा दं हे दे गोरबो खनायाव मा दं नों रजिया दं गोरबो खनायाव मा दं आंनि महर दं नोंनि महर दं नोंनि मामोनलै नोंनि महर मुस्रि एसे फानि कमेडि आं कमेडि खालामनो रोङा आं जास्ट बुंनायाव जि कमेडि ओंखारलाङो बेनो कमेडि आरोना बेनो माने माबा आरो आब' जुरिया अखायो ना नोंखौ आरो अनखायो मोनो आब' बे आब'नो आंखो मा जागोन भाई 9ता जाबाय कमेन्टआ ओ माय गड कुनाल भाई नोंथाङा आंखौ पार्सनेलि वाट्सएपआव कमेन्ट खालामबानो जाबाय उपाय गैला कुनाल भइस ब्लग गासिबो साबसक्राइब खालाम आरो बिथाङा आं कुनाल माबादों आरोना ज' बिथां सापर्ट खालामबानो जाबाय आं कुनाल भाइनि आंनिनो लोगो गोदोनि लोगो इसे फानि कमेडि खालामदो कमेडि मा खालामो दा इसे फानि भिडिअ हाय आदा माला लागोन जेबखौ अ माय गड बहुत टाइम दङ इसे फानि कमेडि दे दा बिथां जुरि बर'आ जुरि क्रिएसना मोसासिगोन दे एसे गाना बुं आं मारै दे जिरायनो मोसानो दे जिराय न'आव सं दे जिराय मोसा जिराय आबौ मोसासिगोन मा खामदो होनना बुंदो मा जागोन जेनेबा अ माय गड बेड बय बिथाङा जों गामिनिनो बिशाल बसुमतारी मानो मिनिखो नोंथाङा जों गामिनि ब्र आब'खौ दिनै जोबोद मोजां नुदों अ माय गड आंखौ राव मोजां नुवाखै आब' गोरबो खनायाव मा दं आंनि खनायाव खासे सिख्ला दङ बाट बे सिख्लानि नामखौ खोन्थाया आं जास्ट फर फान सिरियासलि दाला होनदो एसे फानि कमेडि खालामदो आदा गाज्रि आंनि कमेडि गाज्रि मोननाङा एलेक्स वारि नोंथांखौ आं दा मेनसन खालामबाय एलेक्स वारि सरि दे गार्लफ्रेन्ड दं दंनायालाय गोरबो खनायाव मा दं वा गोरबो खनायाव मा दंलै गोरबो खनायाव मा आदा नोंनि बायदि जाबाय होनाय आं तामाम हरबाय कुनालनिखौ दासो नुदों कुनाल भाई र' आब' मोसासिगोन दे मोसादो दे नोंथांमोन दानो जाय जानायगासिनो गासिबो वाट्सएपआव सेयार खालाम वाट्सएपआव गासिबो प्लिज अननानै आंनि कसम दे बिथाङा दायो हाजिर नोंथांमोननि सेराव मोसानो दे जल्दि गासैबो सेयार खालाम दे मोसा 1 2 3 go दे गोमो गोथां बाथौ गां फुवार बाहां बिहां जाबाय आं मोसाबाय जिरायनो मोसाबाय केसा लागा थ' नोंथांमोननि दिमानाव बिथां बर'आ मोसाबाय गोरबो खनायाव मा दं आंनि खनायाव जुरि बिथां दं सरि it's fun जुबान से फिसल गया आंनि खावलायखौ मोजां नांदो आं रावबो पसन्द जायालै आं खांसै आं गोरबो खनायाव गोरबोखौबो सना होनदों नङा थारमाने मानसिफोरा बुंदो आं दा फरायगनो हायाखै आरोना खबरा जोबोनो गासिबो नोंथां हाय ब्र मा खबर र' स्पिड थांसै आं दे फराय थांगासिनो फरायगोन हाला गोरबो खनायाव एक्टर जादों हेल' रिप्लाय होआ माने एम बसुमतारी सरि एम बसुमतारी माने फरायगनो हायाखै एसे बुजियो आरोना एसां मानसिखौ कमेन्ट खालामदो रावबो हायाथ' ओमफ्राय आदा आब' गुड इभिनिं टु इउ फंबाय सना पार्टिखौ लाबोगासिनो लाभ टु लाभपारा बलराम भाई माय गड भाई मा खबर बलरामा जोंनिया बलर भाई सिगाङाव बहुत लोगो जाबाय होनदो हाय ब्रादार मा खबर बहुत बरिया होलालै आदा लाइक नों आंनि कमेन्ट नानि बर' सरि नोंथां लाइक होफिन इस दा नाम लाबायना आं लाइक होफिन गासिनिबो नाम लागोन आं गाज्रि मोननाङा हेल' आदानिखौ रुबुंसा बर' नोङो कमेन्टफोरा नाम फरायनोसै आं हाला नङाबा
नोंथांमोना हामोन ना गाबा फरायमोन लाइक खाम गासिबो लाइक खाम 500 लाइक 500 रिप्लाइबो होआखैनो ब्र'सिसनो bro सोरांसा बसुमतारी सोरांसा बसुमतारी र ओंखारबाय आं oh माने my god मा होनना बुंगोन एकदम आदा फरायहरनो हायाखै दासो फैदों ना दासो फैदों बिराद लेटै फैदों आदा आना जियाबा ट्रस आ खाला दुइ दसेनो दासो फैदो oh my god एसां लेट जाबाय जोंनि फरायनाया जुरि नेगासिनो दा हमना ला लोगो 10 मिनिटसो लेट जाबाय दै स' नोंथांनि कमेन्टखौ रिप्लाइ नांगौबा 10 मिनिटसो नेयो आरोना जुरि दस देलायनाय मोसा दिला फ्रम क'क्राझार दि देलायनो हाथ'ला बिथाङा आं माब्लाबा मेथाइनोसै बिथाङा मालाबा लाइभ स्ट्रिम मोसागोन आब'नि जोबोद मोजां खोनायो मेथाइखौ मा होनो मिनिनायखौ आदा महाजाला पार्ट्रि मा खबर मोजां खयला फ्रम ब्रदार आंनि नोंनि एम इन लाइफआ मा रिप्लाइ खालाम कबिता बर' आंनि एम इन लाइफआ जाबाय सासे टिचार जानायालाय बाट मा जायो दा बुंनो हाथ'ला उनाव मिथिगोन दे एम्बु बुथार फेरबायना फेराखै दाखालि जाखानाय बुखौ आं बादि भिडिअ होआसै आरोना मानि लाइफ आदा आं जेबो बुजियाखै जास्ट किउ ए नोंथांमोन एसे लाइफ रायलायनो थाखाय आरो नोंथाङा गाबोन गिफ्ट एवेनि भिडिअ फैगासिनो स' नोंथांमोना जाय कमेन्ट खालामाखै ज' कमेन्ट खालाम होनो थाखायसो आङो लाइभखौ फैदों स' दाबो नोंथांमोना जाय नायगासिनो आंनि गिफ्ट एवेआव बादायखोबा थांना बादाय हैबानो जाबाय अके आंनि चेनेलाव थां ओमफ्राय गिफ्ट एवेनि भिडिअ थांना कमेन्ट खालाम मोजां कमेन्ट खालाम एकदम आंनि गोसोखौ सुग्लाय होनाय oh my god आं सिनायो मेहेरजाखौ हेल' ब्र हेल' हाय आब'नि खावलाया गिदिरनो कबिर बसुमतारी बेयाव फराय आच्छा अके लोगोफोर बागान पाराव थांगोन नानि बर' होनदों बागान पाराव थाङाखै खोनाबाय दा लाइभखौ जुरियाबो फरायबाय थागोन दे स' बिथांनियावबो दा नों फरायदे आं फरायगोन नों फरायगोन थारमाने नोंथांमोना गाज्रि मोना आरोना बे मोनसे नोंसानि बड'सा बसुमतारी नोजोर सुबुं नार्जारि बि ब्लग्स नोजोर बसुमतारी हायदार कार्बि आंलं थेंक इउ स' माच धनिराम गयारि नोंथाङा बे माला फैगासिनो मा जाखो नंगौ खिफिनो थिनबाय oh my god हाया खिफिनो बारा हायाखै उदैयाव आं खिफिनोबा माबा जाग्रोनांगोन खिफिनोबा र' माबा मोनसे जाना होगोन आं ब्र नोंनि इउटुब फैनायनि रिजना खोन्थादो दा खोन्थाबा एसे गोबाव जागोन दे आं उनाव एक्सट्रा भिडिअ बानायलांगोन दे नों फरायबाय थागोन दुलिगाव फिल्म प्रडाक्सन आलायस्रि ब्रह्मा लाभ फ्रम पर्बतझरा साहिल ब्लगार लाभ फ्रम टंला आदा थेंक इउ ब्र प्रिया बसुमतारी मा ओंख्रि जाखो थालिर लेंथिया मा मोनले खांख्राइ मिस्टा बर' स्टेटास लाइफ फ्रम रिजिबातारि कामला निस्राम मुसाहारि आदाया चिरां बिजनियाव फैबाय नामा आं एसे मोजां कमेन्टखौ पिकआपसो दे हाम ना गिफ्टनि रिवेला गाबोन फुङाव फैगोन आंबो आरोना दाबल जाबाय थाय लाइफ फैनाया आंनाव फैगोन कमेडि भिडिअ बानायबा अके दा खोनाबाय जुरिया बआ माने आङो नियाव फरायनोसै दे मानो लाइक जागोनलै लाइक होलाय बियो दे दा आं फरायसै नोंथांमोननि रिसेन्ट कमेन्ट मिनु बर' मा मैगं संखो बेनोसै आंनि चेनेला एसे नायना खोन्थालाय ब्र' लकेल बर' मेक्स गासिबो नायबानो जाबाय रुबुंसा बर' ब्र' Tenzin Demare, all Indian Assam, right? It's all good night, sweet dream. Give you Kabir Hussain, give you Gaban. Binse. Hi, hello. Ma khobor boray. Love from Zurian. नोंथांमोननि बिदि सापर्ट मोननायनि थाखाय थेंक इउ स' माच मा होनो साबायखर होबावनो गोसो गोरबो सिंनिफ्राय आमायथु थख्लब सिंनिफ्राय लोगोफोर एकदम माने आं लाभ एन्ड सापर्ट दे लोगोफोर 1 hour जालायनोसै गाज्रि दामोन एकदम खोमा हमबाय
जाय जायनि कमेन्ट रिप्लाय होनो हायाखै आं बहुद सेस्था खालामबाय नोंथांमोननि कमेन्टखौ रिप्लाय होनो स' जाय नोंथांमोना कमेन्टनि रिप्लाय मोनाखै आंनि कमिउनिटि पस्टआव थांना रिप्लाय माने कमेन्ट खालामदो आं दै मोनसे बायदो थिखानाय मोनसे कमिउनिटि पस्ट होदोंना स' बेयाव थांना गासैबो कमेन्ट खालाम गासिनोबो रिप्लाय होनो लोगोफोर खस्थ' मोनदों कमिउनिटि पस्टआव मोजां मा जाबाय फाग्ला ओइ जाबाय कबीर भाई oh my god हामालाय गारबाय मानो इथिं थिखोनाखो दे जिखियानो जाया मानो लोगोफोर दिनैनि लाइभखौ बेयाव दोनथ'बाय 1 hour लाइभ फैबाय मा टाइमाव 1 hour जालांगो जों पात्ता मोनासै oh my god लोगोफोर स' बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन होनना आसा फारिबाय आरो थाबैनो आंखौ 50K सिम सहैदो बिथांखौबो 30K सिम सहैदो बिथांनिया 29 साबस्क्राइबार 29,000 साबस्क्राइबार जाबाय बिथाङाबो स' थाबैनो बिथां जाय बिथांखौ सिनाया दायो जुरि क्रिएसन सार्च खालाम साबस्क्राइब खालामबानो जाबाय आंनि आंगो आब' फुरा थैया मोनसे आरो जोंनिया थ' लोगोफोर बेनोसै आरोना स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसे माने आङो 50K आव लाइभ फैबावगोन आसा खालामो 50K आव 300नि सायाव फुरा लाइभ थायो मानसिफोरा हाइस्ट दिनैनि 180 लाइभ थाबाय मानसिफोरा 180 इन्द्रजित बर'नो गिभ एवेनि रिजाल्टखौ गाबोन होगोन ओके तो गुड नाइट लोगोफोर लाभ इउ अल जायनि कमेन्ट रिप्लाय होनो हायाखै स' सरि दिल से सरि स' लोगोफोर बाय बाय दिल से बाय लोगोफोर गुड नाइट माखो आर इउ